बार्थडे जानो थांनो नागिरदों दतमायाव। ए हाय अन्थां, हेल' बार्थडे सायग्राफ्रा। बैजों थांसै डन बस्क'जों। दतमायाव बार्थडे जाहैनो ओंखारलायबाय लोगोफोर, नायलांबाय था। थांगासिनो दङ। बिराद गाज्रि लामाजों फैबाय जोङो ना, लामा एरख'गासिनो दं नै, बेजोंनो फैबाय जोङो। फैलाव माइ गायदों मालाय। दतमा मोनबाय नै, दतमा। दतमा बाजार। सफैबाय नै, सफैबाय। बार्थडे बार्थडे बयनि फादार। हेल' सफैबाय जोंहा। औ संगासिनो नै। Happy birthday to you. Happy birthday dear Soya. Happy birthday to you. Birthday boyनि बिदा बेयो ना, बार्थडे बयनि बिदा। दे फैदा फैदा, बार्थडे बयनि बिदाया नै जोंना अनखां अनखां, बेहा बिबै, बार्थडे बयनि बिबै बेहा अनखां। अनखां केक जाबाय अनखां, ओइ अनखां। आयंखौ नाहरलाय केक जानानै। बिसोर रनजितफ्रा लोङा, लोङा। सोर लोङा खोन्थाखाद' हनै। नोंस्रा लोङो? हो? औ, बिसोर लोङा नालाय। बिसोर सानैबो लोंखाया। ओंखाम लोङो। केक जागोनसै जों। जाबाय नै, ओंखाम जाबाय लोगोफोर। दासो मोनजादों नै, दालि जहल लाबाय आङो, आरो ना बिदै एरग्लिनाय लाबाय, आरो मैथा बाथोन, लाब्रा, अमा बेदर आरो नामोन। जारौ ओंखाम जाबायना? ए मा मा लाखो नोङो? मा जाखो? मा मा जादों नोंलाय? ना ना अमा? दाउ जादोंना? दे जा। नै जारौआबो जाबाय। जाबाय जारौआ थिगसे जाखाबाय। बार्थडे बयनि बिमायं जादो दे। जारौ जाबायना? मा मा लाखो नोंलाय? दाउ ना अमा लादों? औ दाउ ना अमा लादों। ना लाबाय, ना बेखौ लाबाय। आं अमाखौ जायासै। अमा जायासै ना? औ। अमाबो दाउबो जाखांबाय। औ औ दे जादो होमबा। जागासिनो दङ ओरैजाय। ओइनै आंनि फिसाला। हेल' बाबा, हेल'। जागासिनो दङ। थांनो ओंखारबाय। बाय बाय बेवाइ होमबा। बाय बाय सना, बार्थडे बय। बाय बाय अके, बाय बाय। माइ गायखांनायखायसो थांनो ओंखारफिनबाय जोङो जानानै। दा थाथ'दो होमबा। बाय बाय नानि। जारौ जारौ मालाबा थां। उइ मालाबा थां। नानि थादो। औ दङ फिसानो ओरैनो। फुंजा बरगयारि ब्लग्स। अन्नानै नायदो नोंथांमोनाबो आंनिखौ। औ औ अन्नानै लाइक आरो कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव। था होमबा। औ दे। ओंखारबाय जोङो थांसै नै जोंना थिम्फुआ। बाय बाय होमबा। दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जानोसै लोगोफोर। जोङो ओंखारबाय।